नोङो लामा ससेनिफ्राय नोङो मबाइल सुइच अफ खालायदो बेखौ मा गोसोयै थगायनो होनदों बुं नोंनि न'खरनि मानसिखौ सोरबा खारनाय सोरबा हिनजाव खारनाय सोरबा हौवा खारनाय बेबायदि मानसिनिफ्राय नों हमनो मोनबाय होननानै फैसा बिहरनानै नोङो थाव सोनो गारि भारा बायदिना बिदि माबा खालायनाय नोङो सिमा बेनि सिमा बे सिमा खिथि मबाइलानो गंबासो दं दे बुं जोंनि बर' हारिनि गेजेराव 1 नाम्बार माने भाइरेल जानाय जाय बेमारिफोरनिफ्राय माने गैथारै सोरबा दुखियाफोर बेमार जानानै थानाय बिथांमोननि न'खरखौबो थैसोबग्रा बायदि सोबनानै जेरै बर'नि निउस चेनेलफ्राव बे बिथांखौ माने सोरबाया मोगथाङाव नायनो हास्थायदोंमोन खोमा दिनै गुवाहाटियाव थानाय एक्स एनडिपिफ्रा बे अखा बांखा समाव बिथांखौ जेरै आर्मिफ्रा सानसे समाव एक्स एनडिपिफोरखौ बेंनानै हमो थिग गुवाहाटियाव थानाय एक्स एनडिपिफ्रा नैबे बिथांखौ आखायाव लोगोसे सिमा मोनबा दं नै सिमा मोनबा नोंनि मुंखौ आरो सोर सोरनिबा थगायना जादों नोंनि खुगाजों स्पष्ट बुं नोंनि फुल एड्रेस फुल नाम अबे जायगानि खिथा आं नलबारि डिस्ट्रिक्ट धुमधमा राङापालिनि आं गुवाहाटियाव थायो आइदेनगिरि नीलकमलपुर तिलापारायाव पाहाराव थायो आं बिदिनो साबा सयजनसोखौ बिदि नंखाय बुंनानै आं मिथिस्लाबियाव फैसा लाबोना जाबाय आरोना आं बिदि मावनाया मा गोसोजों नोङो बेमारि मानसिनिफ्राय मा गोसो जानानै जेनेबा अबे थैजों नोंनि बिमा बिफाया बर' नंना नङा आंनि आफाया बर'आनो बाबा गैला फंबाय सानै दङ आइ दङ आइजों आंजों पाहाराव थायो नों सासे बर'बा नों सासे बर' बेमारि जायफोर सोरबा गैयै मानसिफोरनिफ्राय बोरै थगायनानै नोङो बिहरनो हाखो मोनथिसुयैयाव मावफ्लांबाय हटेल साबेसेखौ बुं स्पष्ट बुं साबा सयजनसो जाबाय सार मा जायगानि फार्स्ट गिबि अबे जायगानि जाजेननाय बुं बेखौ गोसोआव गैया आं सार मा होननानै बिहरो खिथा मबाइल नाम्बार नायनानै नायनानै बिहरो ना मायो बिहरो बुं माबोरै बुंनानै फैसा बिहरो नोङो मा बुं गावखौनो मा बुंना लायो नों मा बुंनानै बिहरो नों माने नों गावखौनो मा साननानै बिहरो फैसा दे बुं मा हेफाजाब खालामगोन होनना बिहरो नों देलाय जेनेबा आं सोरबा निउसाव होयो नालाय जेनेबा सोरबा हिनजाव गोमादो होननानै बुङो सोरबाफोर नुबा फन खालाम बेयाव होननानै आं बुंहरो जों मोनबा बिदि माबागोन गारि खरसखौ हरबानो जाबाय गारि भाराखिनिखौ होननानै बुङो आरो मोनबेसे नों बेबायदि मदद खालामखो एसे साक्सेस जाखो खामानिया फैसा लानानै बिदि नागिरबाबो मोनाखै साक्सेसथ' जेबो जाथ'वाखै दा नोङो मानसिखौ हमनो मोनबाय उमुखसिम लांगासिनो दं होननानै नोङो न'नि मानसिफोरखौ नों लामा ससे फैहोनानै नोङो लामा ससेनिफ्राय नोङो मबाइल सुइच अफ खालायदो बेखौ मा गोसोयै थगायनो होनदों बुं नोंनि न'खरनि मानसिखौ सोरबा खारनाय सोरबा हिनजाव खारनाय सोरबा हौवा खारनाय बेबायदि मानसिनिफ्राय नों हमनो मोनबाय होननानै फैसा बिहरनानै नोङो थाव सोनो गारि भारा बायदिना बिदि माबा खालायनाय नोङो सिमा बेनि सिमा बे सिमा खिथि मबाइलानो गंबासो दं दे बुं मबाइलानो गंब्रै गंबा दं देलाय माबोरै थगाय नों मा गोसोजों थगाय देलाय आं माब्ला सारिफोरखौ होबानो जाबाय आं मोजां गोसा बुं गोसा बुं क्लियार बुं साफा बुं थाब बुं माबा मोनगोनसो दायो बुं नोंखौ बुनानै सोङाखै जोङो गावबा गाव मोजां बुंना ला आं जेनेबा नागिरना होगोन होननानै बुङो आरो माने सार ओमफ्राय मालाबा मबाइलाबो सुइच अफ जालाङो खम चार्ज थायो बेबायदिया बिदिनो आरो न'खर फारसे गैयि नालाय बाय बांला खरसाबो नांगौ जायो सार खरसा नांगौ नोंफ्राय लोरबां मानसिफ्रानो हाजिरा मावनानै जायो ओमफ्राय बे बेमारिनिफ्राय नों माबोरै नों थगाय हरखो देलाय बेमारिखौ मा थगायनानै नों थाव सोनो बेहरखो दे बुं स्पष्ट बुं 1,35,000 नों दसे नोङो दान्दिसे जोंनि सोंनाय फिनाव नों गाबदों बै बेमारिनि नोङो जिबायदि खैफोदाव दङ थैनायजों समान जानानै दं देलाय बेखौबा नोङो थगायना जानो बा सोबख'ना जानो नोङो गाबाखै नोङो दिनै जों सोंनायाव मानो गाबखो जों फंसेबो बुङाखै दाबो दे बुं
जि गोरोन्थि जाबाय आं मावला सार मालाबाबो मावला भुल जाफ्लांबाय आं मावनाङि खामानिखौ मावफ्लांबाय आं मालाबाबो मावला थैना थांब्लाबो आरो बेबायदि खामानिखौ आंनो नांला जिमान हायो हारिनि मोजां खामानि मावसिगोन खोमा हमनानै बुं नोंसिनि गामि सामि बुं नों दे नै बेयाव मबाइल सिम माबायदि मबाइल सिम नायदो मबाइलानो गंब्रै गंबा सिमानो मोनबा ओमफ्राय मानसिखौथ' माबायाव भाइरेल जानाय भिडिअफ्रावथ' माने एक्टर बादि खर' खालायनाय नुदों टफि हमलायनाय नुदों बिथाङा जोबोद माने बिनि एक्सपार्ट आरो जाहाथे रायजो राजाफ्रा सांग्रां जायो बिथांजों माखासे आरो बिथांनि लोगोफोर दं बिथांमोनखौ जों हमनो नाजाबावगोन दा गुवाहाटियाव थानाय जोंहा एक्स एन डि बिनि सारमोन दं बेनाव एसे फंनैसो सोंनि दा मा बुङो सारा जोङो बहुत सिगांनिफ्रायनो नाजागासिनो दंमोन बिथांखौ हमनो लागै जेनोखि जोङो हायाखैमोन हमनो साननैसोनि सिगां भिडिअ भाइरेल जानाय नुनायलाय जोङो टिभियावहा जोंखौ नुनायावहा जों गावआनो गावखौनो गाव गासैखौबो सेंग्राफोरखौ लानानै ओरै फन खालामनानै बिथांखौ न'नि बिनि हाग्रायावसो थाखायोमोन नालाय गावआ हाग्रानिफ्राय बिथांखौ हमनानै लाना फैनाय जाबाय आरो दिनै आरो लोगो मोननो जोङो सिम मोनबा सिम मबाइल गंब्रै आरो बायदि बायदि देरसे डकुमेन्टस मोनदों आरो जेखिनि थगायना जानाय बेखिनिखौ बिथाङा बुंना लादों इयुनाव बिदि मावला होनना बुंदों नायनोसै आरो साबेसे दङ बिथांजों लोगोआवहा जों बेखौ दिहुननो नाजागासिनो दं आरो नाजागोनबो बेबायदि मावा होननानै बिथाङा दिनै खोमा खेबनानै समाय लादों नायनोसै रायजोफ्रा उननिखौ सानना नायो बेबायदि आरो नंखाय बाथ्राजों फन खालामनायावहा नोंथांमोनाबो एसे साननानै नाय जानला मानला फैसा दाहरथों आरो इयुनाव बेबायदि दाजाथों होनना जों बिथांखौ एसेमान सोंला सोंसि जादों आरो बेखिनियानो इयुनाव बर' हारिनि गेजेराव जायफोरबायदि दुथां खामानि मावग्रा लोगोसे मैया गलपारा दुधनायाव एक्स एन डि बिजों लोगोसे आबसु आरो गुबुन गुबुन आफादफ्रा जाय बर' सिख्लाफोरखौ जिनाहारि खालायग्रा बिथांमोनखौ थाबैनो साजायाबो माने बिथांमोनखौ हयथ' माने थैजासिम जेल नङाबा फासि बेबायदि मैयानि समाव जों नुदों थिग दिनै अखा बांखा समावनो गुवाहाटियाव थानाय एक्स एन डि बिफ्रा जाय बेमारिफ्रा थगायना जाग्रा बेखौ दिनै हमनो मोनबाय नोंथांमोनहा जायफोर बर' हारिनि गेजेराव माखासे गुबुन हारिनि सायावबो मोनफ्रोमबो बर' हारिया माने सांग्रां जानानै दं बे सांग्रां जानानै थानाय समावनो आरो जोंनि बर' हारिनि गेजेराव बेबायदि बेमारिफ्रा थगायनानै जाग्रा मानसिखौ दिनै हमनो मोनबाय आरो बिथांजों लोगोसे आरो सोरबाफोर दङबा बेखौ मा खालायगोन दा बेखौनो जोङो सावरायदों माबायदि लामाजों थांनानै जों बिथांमोनखौ मोजां खालामनो हागोन जों बेखिनि बेबस्थाखौ लानाय जागोन आरो इयुनाव बेबायदि गोरोन्थि मावनाथों गावजों गाव दायो जोङो बिथांखौ बुवाखैबो सोंला सोंसि जादों फंसे फंनै सोरबा होदो सेंग्राफ्रा बेखौ गाज्रि मोननाङा नोंथांमोनाबो जोंबो गावनिनो मानसि होननानै आखुलिना लादों जेनेबा भुला जाबाय आरो नेक्स्टआव भुल खालामनाथों होननानै जोङो बेखौ बिनिसिम जोङो फोरमायनाय जादों जेनेबा आरो बेबायदि गाज्रि खालामनो थाङोब्ला आरो जोङो बेबायदि फज'नानै सोंला सोंसि खालामा दिनै जोङो बुंदों बिथांखौ जेलाव जों थिनहरदों होनना